Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दायो अदालगुरियाव दंफैयो नालाय, ओमफ्राय मोनसे दांदुपुर गामियावहाय जोंहा आमाय दं आरोना, ओमफ्राय बेखौनो आबैबो दङ, बिसोरखौ नायनो थाखाय जों दायो थांनो नागिरदों। बिराद अखायानो हागाला माने ओरैबायदि मैयानिफ्रायनो थांनो होननानै एकदमबारे नायनो मोनाखै, ओमफ्राय थगायहरनाय बायदि जागासिनो आरोना। ओमफ्राय दायो अखा हाबाबो थांनोसै, जों दसे नायना फैनोसै। आमाय आरो आनै ओमफ्राय आबै बिसोरखौ नायना फैनोसै दसे। थ'दो आंजों लोगोसे नोंथांमोनहा थांसै र' थांसै आमायमोनखौ नायनो थांनो जोङो दसे मुम्बाइबो थांगोन, ओमफ्राय सासे बैनाय थांगोन आरो ओमफ्राय आं अखायानो नागारस्राला। दायो जोङो थांनो ओंखारबाय, अखाया एसे नागारलायबाय आरोना, अखा नागारनायनि रेडि नायदों गलाफोरा बाइकजों थांगोन जोङो साथाम ट्रेभेल जागोन। साथाम जाबखाबाय जोङो बेरायसै एक्टरफोर गोजाखालाय सानैया। ओमफ्राय नै लोगोफोर दायो अखा बिराद हागासिनो नालाय, लामाफ्राबो एसे गुलाजोब्बाय आरोना, खिसखाजोब्बाय। ओरैबायदि अखा माने अखायानो नागारलानो, माने नागारनो रोंला आरो अखा। ओमफ्राय जोंबो जेने थेने अखा नागारनानै दसे फैबाय आरोना लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोना। थ' लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो नै आबिखौ नायनो थाखाय ओरैबायदि एक्साइटेड, माने आबिया आंखौ बिराद गोबाव जाबायमोन आरोना नुयिया, बिराद बोसोर जाबाय। माने आं उन्दैयावनो थांदोंमोन बिसिनाव, बिनिफ्रायनो थांथाराखैमोन। ओमफ्राय दा आबिया आंखौ सिनायगोना सिनायलाथाय मिथिला आरोना। थ' दायो थांग्रोसै, बिराद एक्साइटेड जानानै दं आमाय आनैमोनखौ लोगो मोननो थाखाय, आबैमोनखौ। थ' दायो थांबाय थानोसै। ओमफ्राय नै गथ'फ्रा आंखौ भिडिअ लादों सानदों खोमाहाय होनलायदों आरोना, ओमफ्राय हास्लाबासै माने बाइकआबो स्पिड सालायदोंमोन नालाय एसे। ओमफ्राय नै दायो गामि गेजेर ओरैबायदि थांगासिनो, मोजाङानो गामिफ्रा बिराद मोजां। माने अखायासो एसे बाराद्राय हाबाथाय माने एसे लोमजोबनो नागिरो आरोना दैया, माने दाथ' बिराद अखानि सिजोन नालाय। स' लोगोफोर नै दायो नायदो दैया माबायदि लोमो बिसिनिथिं, माने बिराद अखा हाबाथाय असान्थि आरोना एसे, माने बिराद दै देरो, ओमफ्राय ओरै न'सिम हाबफैनो नागिरो। दाथ' नुबाय दा सिलायाव माबायदि दै, गय बागान बिराद मोजांमोन आरो गामियालाय। ओमफ्राय नै गासिबो दै गोजा न'मानि, ओरैबायदिथ' खालामथारो आरोना। दै लोमनायाव बेफोरबो लोमजोबखायोब्रा बै दै देरोबा। मोनाफ्राव साव दै दुगैयोलाय ना दायो जोङो नै फैयै मोनफैबाय आमाइमोननि गामि हाबफैनानै ससे फैबानो मोनो आरोना आमाइमोना। बैथिं थांनो हरनायानो आमाइमोननि न'आ, ओमफ्राय दायो जों सफैबाय। स' लोगोफोर नै दायो जों मोनफैबाय। इस्लाब सिलाय माने नायथ'जाया, नै अखा हानायजोंनो ओरैबायदि फिस्ला जानानै दं आरो। स' एक्साइटेड।
Anai. Anai. Mati. So लोगोफोरनि दायो जोङो फाइनालि मोनफैमारबाय ओमफ्राय नैबेनो जाबाय जोंनि आमाइ नै जोंनो सोर मारदों आरोना दायो आङो भिडिअखौ बारा लानो हायासै मानो होनोबा नै आमाइखौबो भिडिअखौ खेबखुमानासो लाबाय आं माने लाजियो नालाय ओंखायनो लाबाय थायासै आरो आं भिडिअखौहाय एसे लाजिनाय फैदोंमोन आरो आंनाव भिडिअसो लादा ओजोंहाय देखायसै बुरिबायबा बे बिखाफोरालाय गब्लबनानै साजोबखायो आरो जिफोरखौनो सुनो हाले आङो दख'नाफोरखौनो जोंनि मादैया दख'ना मेख्ला फिसा बायना होफैदों बिदिनो लांदां गारो आंनो दाख्लै बे फिसौआबो होफैबाय हालाबा गाननोबो जिफोरखौनो सुनो हाले आबौ थैबाबो हामसिगौहाय आबौ मानो थैलाबायनांगौ खस्थ' जादों सना मानो थैलाबायनांगौ ओमफ्राय थोद मोनो आरो ओमफ्राय जेने थेरे बै माबायाव आयंआ लिंहरबाय थानानै बेयाव थांबाय आङो थांनानै गारियाव थिखांना हर बेयाव जादों ओमफ्राय नै लोगोफोर आं दायो आबैमोनजों बिराद गोबां खोथा रायलायनानै फैबाय आरोना ओमफ्राय दायो नै जों फैफिनबाय ओमफ्राय बेलेगावबो एसे बेरायहैनो होनबाय नालाय दायो जोङो फैफिनबाय आरो एसे रिसार्ज खालामसै होनना मबाइलाबो रिसार्ज जोब्बायमोन नालाय रिसार्ज खालामनानै थांफिनसै आरो जों डाइरेक्टनो ओमफ्राय दायो थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम बरायमारियाव दायो रिसार्ज खालामनोसै मबाइला रिसार्ज जोब्बाय मा सफैयो लकडाउन खालि ना माने लकडाउन माबा लकडाउन सम दैबाना जाजोब्बायलै उदालगुरियानो नै लोगोफोर नायदो लामाफ्रावबो ओरैबायदि दैबाना जाजोब्बाय माने ओरैबायदि अखा हादोंना आयौ हरावबो हरसे सानावबो सानसे माने ओंखारनो हाया आरोना ओमफ्राय नै दैयानो लोमलाजोब्बाय गासिबो बबेबा न'खरसेयावथ' दैयानो लोमजोबखादों स्कुलफ्रावबो ओरैबायदि दै लोमजोब्बाय माने स' लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय नै दखानावहाय आं एसे रिसार्ज खालामना लानोसै आरोना ओंखारना लानोसै जोङो बाइकनिफ्राय दायो रिसार्ज खालामना लानोसै आं लोगोफोर ओमफ्राय जों लोगो रिटार्न जाफिनसिगोन आरोना थांनानै एसे माने बेरायनोसै फैलायबाय नै आमाइ आनैमोनखौ नायना जाखांबाय नोंसोरो स' लोगोफोर जोंखौ आबैमोना बिराद ओंखाम जानो थिनदोंमोन आरोना जानो थिननायनिफ्राय जों जाबोआसै ओमफ्राय आब'मोना संखानायमोन नालाय आं जानायखौ भिडिअ लाबाय थायासै नै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंखौ